दफानि बागै दिनै दिल्ली हाकतर हिमै चबा खायना थांमानि दिबेट मुरा सिं दिनै हिमते हिमतेनो sak hamyaungै galaikha thangui sobuika दिनै sak hamnogo juwai sak hamnogo thangino galaikha दिनै बेलेखेनो वानामा सिंसा दिनै बिनि ओ चबारक दाम हंगाय दिनै दिल्ली हाकतर हिमै थांगै सादा सगैनो अबरकनो तैनो दिनै बिनि लगिव हिमनै सिख्लारक बाहायनो ओ फानक्रा चबा खायने रक बाहायनो दिनै बेलायनो वाना जाक दाम हंगे दिनै अबनो सावै खनारिका आरनि जे बिनि लगिव थांनै लुकुरकनि बिसिंति दिनै अबनो साजाखा हास्तेनि लुकुरकनो दिनै मताइनि थानि हायकेबा ईश्वरनि थानि दियाइलायदि हास्तेनि लुकुरक खिनिनो दिनै जे दिल्ली हाकतर थांगि चबा खायनाय दिनै ओ चबा खायनाय लुकुरकनि बिसिंतिबो ककचा जाखा दिनै अबनो हास्तेनि लुकुरक ताबु केबोबा दिनै मताइ रकनो खुलुमलायजा केबोबा दिनै ईश्वर रकनो दियाइलायजाक दिनै अबाहाय रकनो तैनो दिल्ली हाकतर थांमनि दिनै केबोनि बागैया तिप्रासा लुकुरकनि बागैनो जतनो थांगि थांनानि बागैनो ब दिनै ओ चबारक खायमानि दिनै हास्तेओ बांलादेशी रक बाहायनो दिनै पुंगि तंखा हायखेनो दिनै ओ दिल्ली हाकतरनि बिसिंति लाई थांजाक ताल रकनि सालो दिनै नोटिफिकेशन ककमानि ताबुसुक जरा हास्तेओ अबाहाय रक बाहायनो दिनै नायमा थां रकनि बिसिंति नायतुक जाया दिनै चिनि हास्तेओ हिनिनो दिनै दिल्ली हाकतर हिमै चबा खायना थांमानि मेमोरेन्डाम रिना थांमानि तिप्रासा रकनि बागै कक साना थांमानि ओ हानि बेसारक कमावै थांनायका हिनै हाय हिनिनो दिनै हाकतर हिमै चबा खायना थांमानि ओ खरकसा तिप्रासा दिबेट मुरासिं दिनै खाकुवार खायनो थांमानि फियाबा हिमते हिमतेनो कलाइखा ब दिनै जुवाई हस्पिटल हायकेबा जुवाई sak hamnogo kalaijak hini koktoma saimangkha juwai sak hamnogo kalaijak hini saimangkha bini logewo थांनाय लुकुरकनि बिसिंतिनो तामहंके अबनो ताबुक बेलायनो वानामा सिंसा दिनै बसि दिनै तैदुरनाय दिल्ली हाकतरनि चबाना तैये बसि स्कांनाय फियाबा ओ स्कांनायनो ताबुक sak hamnogo kalaijak बफुरो काहामके हामै जों हिमिमानो हिनिनो दिनै जे लगिव थांनाय सिख्लारकनि बिसिंति वानामु हामलायजाक ओ खरकसा सेंक्राकनि बिसिंतिनो दिनै दिल्ली हाकतर हिमी थांनाय सेंक्राक दिबित मुरासिंनि बिसिंतिनो दिनै जों कक्तमा साइमांखा हायकेबा बिनि फेसबुक तिउतारकनि बिसिंतिनो दिनै आसाम हास्तेनि नायमा थां रक बाहायनो ब्रकनि बिसिंति बाहायनो बेलाखेनो चुबा जाखा हायके दिनै ओ आसाम हास्तेनि लुकुरकनि बिसिंतिबो दिनै बेलायनो चुबा जाखा ककाहाम लामकाहाम सावैनो दिनै चामुं नमुं रक ब्रकनो याफार जाखा हिनिनो दिनै दिबेट मुरासिंनि बिसिंति साख्लाय रिजाकमानि कक्तमा बाहायनो कासावै फायका